गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आर'नाइ रादाबनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। साहा सानजा भारत एबा नर्थ इस्ट इन्डियायाव जानो गोनां मोनसेल' रेलवे कच फेक्टरिखौ बिटिसिनि क'क्राझाराव थाबैनो लुफुंनो भारत सोरखारनि थांखि। भारतनि 5थि रेलवे कच फेक्टरिखौ आसाम आरो वेस्ट बेंगल सीमा खाथिनि क'क्राझाराव लुफुंनाय जागोन। बे रेलवे कच फेक्टरियाव रेलनि कचेस एबा रेल डाब्बाफोरखौ बानायनाय जागोन। WHOआ चाइनायाव क'भिड-19 गोसारनायखौ लानानै जिंगासिनायखौ फोरमायदों। दायो चाइनायाव क'भिड-19 जों साग्लोबजानाय आरो सुबुंफोरनि थैनाय अनजिमाया गोब्राबैनो बांबोबाय थानाय जाथायनि सायाव WHOआ जिंगासिनायखौ फोरमायदों। WHOनि आफादगिरि टेड्रस आदानम गेब्रियासिस बिथाङा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों चाइना सोरखारखौ हागौमानि भेक्सिनेसन प्रग्रामखौ लानो थाखाय खावलायदों, लोगोसे बयखौबो मास्क गाननो आरो ससियेल डिस्टेन्सखौ मानिना सोलिनो खावलायदों। एस राजामौलीजों दैदेनजानाय RRR सावथुननि दोंसे मेथाइया अस्कारसिम सौहैनो हादों। इन्डियान सिनेमानि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा, एस राजामौलीनि दैदेननाय RRR सावथुननि दोंसे मेथाइ नाट्टू नाट्टूआ अस्कार 2023 मायथाइनि बेस्ट अरिजिनेल सं केटेगरि लिस्टआव हाबनो हादों। बे एस राजामौलीनि सावथुन RRRआ 2023 मायथाइनि मार्चआव रिलिज जादोंमोन आरो बुहुमनाङैनो गोबां रां खामायनो हादोंमोन। सनितपुर जिल्लानि धेकियाजुलियाव पुलिसआ बमा बारुद मोननो हादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलिनि नेशनेल हाइवे 15 आव बे बमा बारुदखौ मोननाय जादों। बे बमा बारुदखौ सिसानि बायखोन्दा थुख्राफोर आरो फिसा फिसा गाजोलफोरखौ सोनानै बानायनाय जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोसे बे बमा बारुद बानायनायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ पुलिस बिफाना खाबाय। जोबोर दुखुनांथाव बाथ्रा, सासे फरायसाया फोरोंगिरिजों आनजाद थिलियाव लाजि फोनांजानायनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। आगरतलानि गंसे प्राइभेट फरायसालि श्री कृष्ण मिशन फरायसालिनि सासे 10 थाखोनि फरायसा आर्कादीप मजुमदारखौ आनजाद थिलियाव नोकोल लानायनि थाखाय फरायसाफोरनि गेजेराव जोबोर लाजि फोनांदोंमोन आरो आनजाद जोबनायनि थिक 30 मिनिट सिगाङावसो आनजाद लिरनो होदोंमोन। बेनि उनाव मोनाबिलि समाव फरायसाया जोबोर लाजिनाय आरो दुखु मोननानै दौलें लागायना गावखौ बुथारनानै लादों।